बोरमासो मोनामो बे फानलुआ डाइरेक्टखा दे फेनाय बायदि मोनजोब्बाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ बरायलायबाय जों दिनैहाय नारें जुमब्रा गोगोम जासिनसैलाय आरोना गाइसमोन ओमफ्राय नोंथांमोनाबो भिडिअखौ फुल नायलां जोबजासिम नायलां दानिफ्राय लानानै एकदम जोबजासिम नायलांना हो आरोना गेजेरखौल' मा जायो मा जाया नोंथांमोना फुल नायाबा मोनथिया नालाय बिनिखायनो जोबजासिम नायनाय दोनदों आरोना आं नोंसोरखौहाय दा सेंग्राफोर गोजा होख्लायसैलाय जोङो एकदम दिस इज हाथुरा दिस इज हासि आपेल आपेल दिस इज आपेल नाफामा गाखोदों हनै जुमब्रा बिफाङावहाय जुमब्रायाबो जा गिदिर गिदिर जाजागोन ना जाजाया जाखो बिलाय हो नै हिनजावफोरनियाबो बिनिफ्राय देरसिनसो जालायलांगोन दां गासिबो नै मावसिगोन जोंना नै बिथाङा थामनेलाव दोनगोन आङो बेखौ आपेल फिथाइखौ गस्लायाव सोलाय गस्ला गाननाया नायरा ओमफ्राय मानसिनि नोगोर गान नोङा रा सोदे जेबो नङा बेखौबो सेस माबा टिउ बेमारानो जाखो ना माखो गुजुखाबायसो माथो टिउ बेमार हा दे मोखांखौ दाहोलै आयु मोखांखौ दाहोबावनो लाबो गाइस नै फिसा सायानो मा मिथा जायो जुमब्राया जुमब्रा फिसानि माबाया एसे दस्रा जामारोना आयु हाथुरिया जादोंल' आयु दिंगारा हामा थोस खर'फ्राव नांबा दोलालाबायगोन ना आयु जुलिसिना बिदिल'खा मिजौलायबाय बिजों मिजौलायबाय फाग्ला गोजालै बुंखाबायसो बिथाङा टेक्सआ मा रोखोम जुमब्रानिया मस्ति आयु मस्तिनिया हाया दा जेनेबा माखौ मिनिखो नोङो गुदुं राजाखौ गुदुंनि राजासोरा गुदुं राजा नङा गुदुंनि राजा लाबायलै माबा लादो थ' बा बेथ' लानो हायो नोङो थाइथामसो थ'दो मालाय दा जोङो हैसिगोन आरो गाइसमोन दस्रा जायगायावहायबो खाबाय दस्रा जायगायाव लाबाय जाहैबाय आरो ना नंगौना नङा हा आलु हेल' गाइस जों दा सफैबाय आरोना जोंनि प्लेसआवहाय जोंनि जाग्रायावहाय औ दा जों बेखौहाय थाग थियारि खालामनानै जाजोबसिगोन बानलु बाथोन देनानै लगायनानै सिग्रोमनानै दा जाखासिगोन ओमफ्राय सोरबा दा न'आव थांनानै बिदिनो खनथामसो ओंखारनांहैगोन मोनायाव बानलुनि खिदजोंहाय ओरैनोब्लाबो बानलु गोथांनि खिरा खिसावनायसोखा जाला बियोनो केन्सेल गावनो रासिन जाहैगोन रायलायनायावनो दा गासिबो जागायबाय नै जोंना गुदुंनि राजा आपेल हाथुरा मावगासिनो आरो खामानिखौहाय नै दा जाग्राफोरा एकदम आवदालावसो थाखायो नै जाग्राफ्रा मा मेसिन हन्डा मेसिन दं आंनि उनाव ओमफ्राय गोनां दं राइडार दं नै आयौ राइडारावसो गोलैबाय बियो होस बाजाज कम्पानिसो थावानो बेना माबा थांनायनि फैनायनिल'खा होमब्ला बोरै मानोना राइडाराव ओंखारब्लासो थावफोरखौ फुल सोयो होनदों ना माने गलालै नोंना बे माबाया गाना वाव अनाया होलाय वाव लाजिदों दिनैहाय माने जोंना दिनै लाजिदों हाबलांहांलाय आयु गोगोमालालै बियो बांगाल दावरावनि गारि जानोसै एकदम बांगालफोरखौ होखांला होसिननानै लाबोदों नै गुदुंनि राजाया एकदम आलदा खुखायो आय हाफ्लंजोब्बायसो फाग्लाना मोदोमखौसो हाफ्लावजोब्बाय बिदि जायो अरजाया गुदुं राजा
no problem no problem सिरिनायखौ मोना this is your style लागालाबाय ना लाबलाय नामा नोंसोर नोंसोरो फोथायनाय नङा नैबेबो बे बिफां मोनसेनिनो बेबो बिफां मोनसेनि थिग बिदिनो नोंसोरबो बिमा सासेनि फिसाला मिलायलाया जायोलै खदा होदों माने मोनसेया गुफुर मोनसेया माबा ना मा होनो गोजा होमबा दख'ना फायखारि ओरैहाय जाहैबाय इउनिक बुस्थु जादों जों सि भिटामिन दंदों नामा बेवहाय ना बेयाव जि सि बेयाव जि खारबा मोननैजों मोननैजों खारबा लगायै लुमायै बिदिसो जादों आरो ना घटनाया माथो आफेल हिनजावफ्राबो हायालै नुवाखै जोंना आफेला एकदम जिरायनानै मावगासिनो बियो बेस्रा खस्थ' खालामदोंरा रायजोफोर जानायनि मायावहाय रायजोफोर जागोन बुस्थुखौ ना मा आफेल माथो मा सफैबाय जोंना जगार खालामग्रा थाइनैल'खा बानलु सिब्र' लागा आलुगोन ना आलुवासो हेमब्र मा हाया माबा बिदि जादलाबायनो रायजोनि माबाखौ रायजोआवनो जानांगौनो नांगौबा एफा जागोन ना नों जानायदो आलुआलाय फानलुआ आलुआलै हायोबा नाफा नंगौरा उदैल' सायो सिथोब आलुआ बे फानलुआ बोरमासो मोनामो मालाय मा रोखोम बानलु लाबोखो दा जानानै नायरा बिजुरला आलुना आलुआ नायदो ने नङा बे बानलुआ रिन्दावमोननि बायदि मोनदोंरा बियो बे बानलुखौ बै रिन्दावा बे बानलुआ जाहैबाय बेखौ माबाफोर जायो नागाफोर रासिन जायो नामा हारसिं जायो नागाफोर रासिन जायो बेखौ नागा जाथि आंलाय हारसिं जायो जोनाय खोनादों बे बानलुआ जाहैबाय आलौनाया खम ओमफ्राय बुनाय बायदिसो सायो बिनि आलौनाया बुनाय बायदिसो गखायो आच्छा आलौनाया बांद्राय आलौनाय मोना मोदै गहोगोन जे मारै बिनि आलौनाया आलग स्टाइल आरो आलग स्टाइल माने दस्रा स्टाइल बुनाय स्टाइलसो बेनो नोंखौ बुनानै जेरखम गाबहोदोंसो बियो आच्छा ओमफ्राय मारखौ मोनामोनदोंमोन बे बानलुआ बोरमानो हेमब्रमाजों ना नै गाइसमोन होसिगोन दिनै बानलु देगोननो बानलु सिब्र'खौहाय लागायदो हेमब्रम दालायनो होनसै नामा सामब्राम गुफुर गैया सामब्राम गुफुर दा होगोन लायगोन ना र' दालायनो हो हेमब्रम मानै बेलाय हो लागा बानलु सिब्र'नि खिखौ दिनै नायदो गाइसमोन सेंग्राफ्रा मा रिएक्सन खालामो बानलु सिब्र'आव नामा आलौनायखौहाय नुवाखै माखासे मावग्रा माखासे जाग्रा बिदिया थाखायो दा जों बिसोरखौ आफेलमोनखौहाय मावग्रायाव लाबोदोंरा जोंबो मावो एसे सोलायोबो टेक्सखौहाय नामा मा बानलु सिब्र'निया मोनामनाया डेन्जार गोथाव मोनामो माथो बोरमा मोनामदों बोरमासो मोनामदों ना बुथुङा जोंना लगायग्रायानो मोजां होरा एसे गोबाब जालायनाय नामारो येस एसे गोबाब जालायनाय हो ज्रोमनो एसे सोलानाय बिदां माबा लगायग्रा आयु मोनामनायजों सेस नामा दे हो मोनामनायजोंनो सेसिनबाय ना हनै लगायग्रा गाइसमोन होनब्ला मा होनबावनो खम आलौगोन बियो एकदम गोमो गोसोमसो नुबाय माथो नारेंआनो खावसे गोथांखा औ नारेंआनो एकदम गाज्रिना बिदि गैया टेस्टिं नायनाय गैया रायजोनि माबाखौ खाजाखौहाय रायजोआवनो ज' जानांगौ मिथिबाय बिदि जानो मोना आयु आलु खारखानोसै नै थोस जाबाय जानायनि गान रोजाबनांगौ हिजरा नोङो ओरैबो जानायनि गान रोजाबनांगौ दैथुनजों माबाजों गेरेमजों मा नायग्रा रोजाबनांगौ नोंबो दे माबा लगायग्रा एसे साखिनायलाय लगायग्रायाल' साखिनो मोनो मिथिबाय आखाइजों दांलै माबा चाइनिसफोरनिसो होलायलांबाय हरै साइडजों जा गोलैदेरगोन मा रोखोम जादों
आयु नंगौना जाखो औसो मोनसे संख्रि नांगौनो हरलाय हेमब्रम जन हेमब्रम होद लागावनो दा माबा आलौनायखौ गिनानैनो आखाइजों दांलायगासै आरोना साम'जोंसो होगाबायगासिनो बेनो साम'सेल' हरना हरलाय सिमननो माबानो हाथुरानो जों साम'सेल' जायो हाथुरानो जाबायगोन ना नोंनोलाय जेबो जाया नामा बिदिनो सानगासिनो आङो गाइसमोन हरो देरसिनखौसो लालायखायो होनदों मालासो मोनो सानदों नोंखौल' माथो खोनाखो बेनो हरना होग्रोलाय हाथारलानो इयो नै बानलुआ देन्जार दा देन्जार दे साखिनायलाय एसे देन्जार जायोलै बियो गोखै मोनैल' मागोय मस्ला लगाय आलु बावाखैदां नै नोंनो गोथावसो मोनदों आलुदों गोथावसो मोनदों बिदै लोंनांगौमोन रा एसे बिदै मोनोबा ने बिदि गैया मा जाखो जाबावलाय मिनिनो ओंखारबाय रा गाहरबाय हनै सासेया गिनानैसेस हायासै आयु ओंखाम बायदिल' जानो नागिरदों आयु बिदि जालोबो गिबावबाय बानलु सिब्र'नि खिटखौ गिबावबाय हाला सोर जेबो जाया बेनाव दागार दागार होफैना ने होफैनो रायदों फाग्ला आयो आयो गैलानो संख्रि सोलानांलायखाबाय फेनाय बायदि मोनजोब्बाय नै जायाखै गैलानो 20 थाखा हरगोन बेथ' फेबाय रा डाइरेक्टखा फेनाय बायदि मोनजोब्बाय गैला खुदै गलाय सेस गाइस माने फेबायो बानलुजों दिनैहाय जानो आरो जेबो जानो बानलुनि माजों नाथाखारिजों सर्ट जालायखायो दा फाग्लासो यस बेनो आलादा बुनाय बायदिसो मोदै गहोजोबखायो गाबावो फैजोब्बाय बे जाहैबाय जोंनि सुखिदार जों बेखौ सानफ्रामबो लाफाबाय थाखायो जेरावबो मावनायाव दांनायाव माबा माल नांगौबा जों बेखौ थोनहरो सुखिदार बियो मासाव जोङो बेनो थाइनै आथोना होयो आरो 1.5 थाखा होयो जों बेनो 2.5 थाखा होनो 2.5 थाखा होयो दा जोंनि माबा जाखांनानै माबा एसे माबाखौ गाज्रि टाइप नङा आरोना बियो माबा नै जुमब्रा बिगुर थिगुरखौ जों खन'दों आरोना लोथो मेंदों होनदों नामा नोङो इंलिसनि ना बर'नि ना लोथो मेंदों होनदों नामा नों बानलु सिब्र' जानानै बेखौनोथ' इया औ ओमफ्राय गाइसमोन दिनैना माबाया बिदिनोसै भिडिअआ रायज्लायनो रोंला आरोना खुगायानो हाल'नोसै आरो ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार माबा माबि खालामना होदो ओमफ्राय भिडिअखौ नायबाय थानोबा साबस्क्राइब खालामना होदो बिराद गोबाव जाबायमोन आरोना भिडिअ बानायैया माने बिजियाव दंजोबो माने कलमनि माबायावहाय बादियाव होसोगासिनो दं सेंग्राफ्रा जोंना बिनिखायनो आरो मोनसे खोथा आरो जोंना 400 थांबाय नालाय मिनि कंग्रेचुलेसन 500 थाङो बावदो औ 500 औ नोंथांबो 500 थाङो